खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मे सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन, धोन आरजिनानै लानो हागोन। बृष राशि। मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, गुबुना नोंथांखौ हेंथा होगोन। मिथुन राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनाया गाहाम। कर्कट राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, नखराव बयनिबो सुखु लाबोनो हागोन। सिंह राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिनो हागौ, फिसा बाथ्राफोरखौ लानानै लोगोनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। कन्या राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, नखर जौगानायाव हेफाजाब होनो हागोन। तुला राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना उसुखुथु जाबाय थागोन, दलरै थानो सुखुनाय नङा। वृश्चिक राशि। नखराव धोन आरजिनानै लानो हागोन, साननाय हनायफोरा जाफुंगोन। धनु राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिफानि गोसोआव गोजोननाय लाबोगोन, नखराव अनज्लायनाया बांगोन। मकर राशि। गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिनि थाखाय साजा मोननो गोसोआव गिनाय मोनगोन, दुखु दाहानि सान जागोन। कुम्भ राशि। मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन, दसे समबो जिरायथेरनो सम मोनै जागोन। मीन राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारनायाव नखराव सुखु फैगोन, रंजा बाजानि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।